Hi logofer, welcome to my new vlog. So logofer, ini आङो टाउनाव थांनो नागिरदों. So नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानबाय. So नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो. So दायो रेडि जाबाय, ओंखारबाय. So दायो थांनो नागिरबाय आरोना लोगोफोर आङो. So नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो. So आङो दिनै मा खालामो. So एसे फिसा खामानि दं लोगोफोर टाउनाव. बेखायनो थांनो नागिरदों आरोना. So दिनै बिराद मोजां बार नांदों. बारि खाथियाव. So आं vlogखौ बिनिफ्राय स्टार्ट खालामबाय लोगोफोर. So नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांफादो. So नोंथांमोनहा सापर्ट खालामबासो आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैगोन. So नोंथांमोनहा आंखौ सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो. So नोंथांमोनहा आंजों लोगोसे बिदिबा नायलांफादो. दिनैनि भिडिअआ माबायदि जायो. So लोगोफोर दायो आङो गारि नेग्रा मोनफैबाय आरोना. So दायो आङो ओरैथिंजायनि फैबानो थांगोन आरोना. So आं क'क्राझार थांगोन नालाय बेखायनो ओरैहाय थांगोन आरोना आङो. So जोंना दायो लामाया फुवारगासिनो दं नालाय बेखायनो बानायगासिनो दं आरोना. बाला बायदिसिना होनानै दं आरोना लामाया. So दायो ओरैनो फैगौ आरो गारिया. दायो आङो ओरैनि फैगौ नालाय बेखायनो ओरैनिजों थांनोसै आरोना आङो. ओरैनाबो फैगासिनो दङ. So लोगोफोर आं दायो जे खामानिनि थाखाय टाउनाव फैदोंमोन बे जायगायाव सफैबाय आरोना लोगोफोर. दायो नैबे आं आखायाव लानाय फर्मखौनो जमा होनोसै आरोना. बे फर्मखौ जमा होनो थाखायनो आङो टाउनाव फैदोंमोन आरोना लोगोफोर अफिसाव. दायो जमा होनोसै बेनि उनावहाय थांफिननोसै आरोना लोगोफोर आङो. So लोगोफोर दायो जों फर्मखौ अफिसाव जमा होनानै फैबाय आरोना लोगोफोर. नैबेहाय माने बेग बानायनो थाखाय जोङो वायर दुरुं लांनो फैदों आरोना लोगोफोर दखानावहाय. So लोगोजों आंजों बासिबाय आरोना. लोगोआबो बानायो आंबो बानायो आरोना. So सानैबो बानायो नालाय जास्ट जोङो दा टाउनावबो फैखादों नालाय बेखायनो जों सानैजों बेखौबो लांफाखानोसै होननानै दखानाव फैबाय आरोना लोगोफोर. दायो नै बासिबाय आरोना आं नैबे ग्रीन कालारखौ लाबाय आरोना मोननै. ओमफ्राय नैबे बेबी पिंकखौ लायासै आरोना आंनो रानि पिंकसो नांगौमोन नालाय. So आङो बेखौ लायासै. दायो लोगोआबो लाबाय आरोना. So बाहाय सबखौनो मोनजोबो आरोना बेनि दखानावहाय नांगौखिनिखौ. ओमफ्राय लोगोआबो लाबाय आरोना. लोगोनाबो प्लास्टिकआव सोखाबाय आरो. नै बिसोर मोनथामखौनो लादों आरोना लोगोआ. So बेखौनो लाबाय बिहा. So लोगोफोर दायो जों दखाननिफ्राय ओंखारबोबाय आरोना थांनोसै. दायो बेलासिलायबायबो आरोना लोगोफोर.